हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय थाबाय जों दायो टावां थांनो नागिरदों दा टाइमाबो बारा जायाखै फुंनि 4:38 जाबाय दा जोङो सुमु काउन्टाराव दङ सुमु नेदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोननो आङो मोजां जायगा दिन्थिनो नाजागोन जितुनाखि टावांनि सिनारिफोर दायो जों तेजपुराव दङ नोंथांमोना नायनानै लानो हागोन एकदम फुंनि सम नोंथांमोना नायबानो जाबाय दायो खालि तेजपुराव दङ जोङो थ' नोंथांमोन जों दायो बेग सेग लानानै फुरा रेडि जोंहा लोगोआव दंफायो आंनिनो बिगुमै आरो बेबो बिगुमै जायो गुमै सानैबो जोङो दिनै मोनायाव बे हटेलाव थाबाय दायो फुं जाबाय नालाय जोङो सुमुजों थांसिगोन नोंथांमोना नायलांबाय थादो थ' नोंथांमोन जोंना दायो गारिया मोनफैबाय जों गारियाव गाखोनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो गारियाव गाखोना लानि थ' नोंथांमोन जों दायो बालिफारा मोनबाय बालिफारायाव एसे जोङो ब्रेकफास्ट जानानै लानो नागिरदों फुंनि सम एसे जानानै लाग्रोसै मास्क गाननांगौ दायो मास्क गानाबा जुरिमाना 1000 लायो थ' बिदिबा नोंथांमोन जोङो एसे ब्रेकफास्ट खालामनानै लाग्रोनि मानो होनना बुङोबा जों फुङाव जेबो जायाखै नोंथांमोन जों दायो थांगासिनो हाथिगेट मोनबाय हाथिगेट बिनि उनाव जोङो भालुकफुं मोनगोन भालुकफुं गेट जिथुनाखि अरुणाचल बर्डार बेयाव जोंनि कर'नानि एसे चेक खालामगोन मेडिकेल रिपर्ट नायगोन बेनिफ्राय जोंखौ बारहोगोन आरोना गेट पास नायगोन नोंथांमोन जों फैनानै दायो भालुकफुं गेट मोनफैबाय नोंथांमोना नायनो हागोन दायो जोङो जोंनि डकुमेन्ट चेक खालामगोन बेयाव बेनो जाहैबाय भालुकफुं गेट बेयाव जोंनि माखासे आसामनि जिथुनाखि डकुमेन्ट चेक खालामनाय जायो गेट पास इनार लेन्ड पास बेयाव COVID-19नि जिथुनाखि दा सोलिबाय थादों बेखौ थ' नोंथांमोन दायो जों डकुमेन्ट चेक खालामनो थांगासिनो थ' नोंथांमोन दायो डकुमेन्टस फुरा चेक खालामखांजोब्बाय दायो जोङो टावांथिं थांसै नोंथांमोना नायलांबाय थादो जायगाफोरखौ थ' नोंथांमोन जोंहा जिथुनाखि बैयाव नुदोंना स्लाइडिं जागासिनो दसे थाथ'नांबाय जोङो स्लाइडिं जादों स्लाइडिं दसे थाथ'नांबाय दायो माला मोनहैबावगोनथाय मेंलायलायबाय गारि गाखोनो हाजोआनो एकदम लामाया माने गाव फैनाय जायगाखौ नुहुरफिनलायलायो आरोना नै बेयाव स्लाइडिं जागासिनो दायो बिनि थाखाय जों थांथ'नो हाया स्लाइडिं जागासिनो नै बेयाव लामाया ब्लक दसे नेनांसिगोन जोङो थ' नोंथांमोन जों दायो थेंगा मोनबाय थेंगानिफ्राय थांगासिनो जोङो माखासे लामा नुलांनो मोन्दों नै बेफोर जाबाय डिफेन्स कल'नि बेफोर गासिबो बे वेलकाम टु बमदिला गेट जों दायो बमदिला मोनबाय नोंथांमोन ससे थांबावबानो बमदिला टाउनखौ मोनसिगोन नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय बे नुनाय टाउनानो बियो बमदिला टाउन दा जोङो आवगायथिं थांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थादो टाउनखौ माबायदि जों दायो नै टाउन मोनबाय जोङो दसे लाखिसिगोन बेयाव लाखिनानै बिनिफ्राय नोंथांमोननो देखायगोन आङो टाउनखौ नोंथांमोना नायदो बेयाव बमदिला फेस्टिभेल जायोब्ला नैबेहाय जायो नोंथांमोना नायनो हागोन मालाबाफोर फैयोबा बेयाव बमदिला फेस्टिभेल जायो बे ग्राउन्ड बमदिला नैबे बमदिला टाउन आरोना इयो नोंथांमोना नायबानो जाबाय बमदिला टाउन इयो एसे देखायनि आङो बमदिलाखौ बमदिला टाउन बियो नायनानै ला नोंथांमोना बमदिला टाउनखौ थ' नोंथांमोन जों दायो बमदिला मोनफाय बमदिला आरो गोबां गोजान दंबावो थांबावनांगौ मोनायावसो मोनहैनो हागौ जोङो नोंथांमोना नायनानै ला बमदिला बियो
आंनि गोरबो सिंनि थिनाय Halo guys, दायो जोङो ओंखाम जानो नागिरदों नोंथांमोना नायबानो जाबाय बिराद गोजान थांनांगौ मथा मथि जोङो मोनायावसो मोनहैसिगोन ओंखाम जानो नागिरदों जों दायो हटेलाव बिराद ओंखाम उखैनाय मोनबाय आरो ना नायदो नोंथांमोना ओंखाम जानायखौ जोंखौ माबोरै जायो ओंखाम जायोसै ओंखाम उखैबाय ओंखाम नोंथांमोना अरुणाचलनि दखानफोरखौ नायनोबा मा फानो बेयाव जुस कमला समला मोनलायलाङो नै कमलाबो मोनो जोंनियावथ' आसामाव दायो कमला मोनला बेयाव कमला मोनो नै थ' लोगोफोर जों दायो ओंखाम जानो हाबनोसै वेलकाम समजाना खाओ और समझाओ ठीक है ओंखाम जानोसै बेयाव दायो ओंखाम जोंहा ओंखामा मोनफैबाय मा दंथाय ओंखामा नै मटरजों आलु पापर भाजा बेनिफ्राय नै कफि होदों ओमफ्राय आलु बाथोन बेनिफ्राय केरेला भाजा दालि जहल आरो मटरजों आलु बाव ओंख्रियानो बुरजाथार नै जाग्रा जोंहा नै गासिबो जाजोबसिगोन लोगोफोर दायो ओंखाम जाखांबाय नाजों ओंखामजों जाबाय गोगोम जाबाय ओंखामखौ दायो थांसै टावांथिं सब बेयाव माने ओंखाम जाफैजोबो आरोना आसामनिफ्राय फैनाय मानसिफ्रा दा जों टावांथिं थांगोन जोङो मोनाहैनो हागौ दिनै गय जानानै लानि र' गय जानोसै लोगोफोर दायोथ' आसामाव बिराद गरमलै खिन्थु बेयाव आङो दायो सुइटारसो गाननांसिगोन जेकेट गाननानै देखायनांसिगोन नोंथांमोना नायबानो जाबाय दायो जेकेट सोनांगौ जाबाय आसामाव खिन्थु बिराद गरम आरोना दायो जेकेटसो गानबाय नै दायो बेयाव -18 बा 20 थाङो आरो गोजौआव लोगोफोर जेकेट गानबाय आं जेकेट गानबाय नोंथांमोना नायनो हागोन नै आंल' गानाखै जोंबो गानदों नै जोंहा आदैयाबो गानदों नै बिथिंबो गासिबो जेकेट गानजोबदों नायनो हागोन जों दायो थांबावनांगौ दङ टावांथिं एकदम मोनाहैनो हागौ आरोना दायो ओंखाम जाखांबाय दायो थांसै टावांथिं नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ गोजांबाय बिराद गुसु बेयाव नोंखौ नुनानैनो आं जाबाय दिनै बोदोर नोंनि हायना महर थ' नोंथांमोन जों दायो सेलाटप मोनफैबाय नोंथांमोना नायनो हागोन र' आं देखायगासिनो दङ सेलाटप मोनफैबाय सेलाटप बिराद गुसु नोंथांमोन वेलकाम टु वेस्ट कामिं गोलैयो बियो नोंथांमोना नायनानै लादो जायगाखौ आरो मोजां जायगा देखायगासिनो आङो हले गाइस today I'm coming to Tawang cute mountain जोबोद समायना नोंथांमोना नायनानै ला नै वेस्ट कामिं गेटखौ नायनानै ला गेटखौ जोबोद समायना गेटआ थ' नोंथांमोना आं नोंथांमोननो जिल देखायनो नागिरगासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबोद गुसुबो मोनबाय क्लाइमेट चेन्ज जाबाय माने जों गरम जायगानिफ्राय फैबायना बिथाङा आंनि लोगो दायो जोङो तेजपुरनिफ्राय फैदों माने जोङो टावांआव थांगोन एकेलगे आइसे अभी तेजपुर पूरा बहुत ভাল লাগিল दादा मैंने हम लोग सब साथ में ही आया अभी तक तो अभी हम लोग तेजपुर से साथ में आया था अभी हम लोग टावांग जा रहे हैं अभी भाई के चैनल को लाइक करिए कमेंट करिए शेयर करिए ठीक है फैला दे पूरे दुनिया में वीडियो को जितना सके उतना ठीक है दोस्तों और अच्छे जगह दिखाने वाला आप लोग को और आगे जाके और भी आप लोग को ठीक है दोस्तों क्लाइमेट चेंज हो गया बहुत ही ठंड लग रही इधर तो नोंथांमोना आं जिल देखायनो दायो नागिरगासिनो नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय जिल देखायनो नागिरदों आङो जोबोद गुसु नै खारै आसामावथ' दायो बिराद गुदुं जानो हागौ माने नोंथांमोना दायोथ' बिदि आं बायदि गानफब जोमफब थानो लुगैदोंबा नोंथांमोना आंखौ कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय नोंथांमोना जुदि टाउनाव फैनोबा तो भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम माने सोरबाफोर बे जायगाखौ नायनो लुगैदोंब्ला फैनो हागोन तेजपुरनिफ्राय नोंथांमोना
अक्सिजेन खम जाबाय बेयाव माने क्लाइमेट चेन्ज जाबाय लकेसनाबो चेन्ज जाबाय बिनि थाखाय आङो गुदुं गुदुं ड्रेस गाननो गोनां जादों नोंथांमोन थ' नोंथांमोननो आं जेसेबां हायो एसेबां मोजां मोजां जायगा दिन्थिनो नाजागोन थ' नोंथांमोना जाहाथे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामालासिनो ओरैनो दाथां मिथिबाय र' आं जि लेखायगासिनो मिउजिक एलबाम बानायफैगोन आं बेयाव नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय आंखौ Holy guys today I'm coming Tawang and cute mountain wow Holy नोंथांमोना नायदो जायगाफोरखौ नायनानै बोरै मोनदों कमेन्ट खालामनो दाबावथार एकदम आरो चेनेलखौथ' साबस्क्राइब खालामालासिनो दा थांखा 10,000 जानांगौ आंहा थाबनो दे नोंथांमोना नायनो हागोन दे आं दायो गाहायाव थांगासिनो जिल खाथियाव थांगासिनो नोंथांमोन जिलाव नै जिला बेनो नोंथांमोन बिनिफ्राय बिराद समायना नुयो स' आं दायो गाहायाव थांगासिनो नोंथांमोननो देखायनो नाजागासिनो नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ जाहाथे स्किप खालामनाङा स्किप खालामनानै नोंथांमोना भिडिअखौ नुजोबनाय नङा मोजां जायगा देखायलांबाय थागोन आङो थ' जों दायो माने टावाङाव मोनानानैसो मोनहैसिगोन नोंथांमोन गाबोन फुङाव टावांनि ब्लग भिडिअ बानायबावगोन आं नोंथांमोननो मनेस्ट्रिफोरखौ देखायगोन बारा गोजानाव थांला नामा मानो होनना बुङोबा जों बिराद गोजान लामा थांबावनांगौ दङ टावांसिम गुस्थिफ्रा गोसोम जाजोब्बाय माने गुसुआ बारानिफ्राय बारा जाबायना दायो नोंथांमोन अक्सिजेन बिराद खम नायनो हागोन नोंथांमोना थ' नायदो नोंथांमोन नै जायगाया बेनो दिनै माने अखा दोमैदों सान्दुं गैया शुटिं लानो बिराद बरिया जायगाया सान्दुं दुंबा माने बिराद मोजां नुयो दा अखा दोमैनायखाय एसे खोमसिब्रोम नुदों नायनानै ला नोंथांमोन जायगाफोरखौ बेफोरनो दंफां फांसेबो गैया जोबोद समायना जायगाया फैबाथाय माने सोरगोफुरियाव फैनाय बायदि मोनलायलायगोन नोंथांमोना अख्रांसायावसो फैबाय नामा आंलाय सानलायलायगोन आरोना एकदम समायनाखा जायगाया हलि मलि वाव वासाम लकेसन थ' नोंथांमोन आं दायो गोजौथिं थांसै माने जोंहा गोबां गोजान माने लामा थांबावनांगौ दङ टावाङाथ' बुहुत गोजान दंबावो दायो 80 किल'मिटार्स दंबावो बिनिफ्राय जोङो तेजपुरनिफ्राय फुङावनो फैदोंमोन बाट माने जोंहा लामायाव एसे लामाया स्लाइडिं जाना होनायखाय जोङो थाब मोनफैयासै जोङो नङाबा 3थासो बा 2थासोआवनो मोनहैनायनि प्लेनिंमोन टावाङाव एसे सानजों सान मोनहैबा आङो जायगाखौ देखायनांगौमोन नोंथांमोननो स' आं गाबोन देखायनोसै जायगाखौ दिनै माने मोनाबाबो आङो एसे जायगाखौ देखायनो नाजागोन नोंथांमोननो दिनै जोङो हटेलाव थाहैनांसिगोन थ' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम हाय बोलो दीदी ये दीदी को बोमडिला से मिला हम लोग तो बहुत अच्छा लगा दीदी से मिलके अभी ये भी तवांग जाने वाला है कुछ तो बोलो यार मेरे चैनल को सब्सक्राइब कर दो सब्सक्राइब करो लाइक करो पूरा दुनिया में फैला दो मेरा वीडियो ठीक है अभी जाने वाला है लेट हो जाएगा क्योंकि अभी हम लोग तवांग में जाने वाला है तवांग पहुंचना है जल्दी तो आइए देखते हैं थ' नोंथांमोन नै फुरा मोना जाफैलायबाय जोङो दायो नैबेयाव जङाव जोंहा कभिड टेस्ट रिपर्टखौ होनांगोन जोङो कभिड टेस्टनि रिपर्ट होबासो जोङो थांनो मोनगोन आरो 2 घन्टा लाबावगोनसो टावाङाव जोङो मोनाहैसिगोन हटेलाव उन्दुहैनायल' जासिगोन डाइरेक्ट थांनानै थ' गाबोन फुङाव आङो बानायनोसै भिडिअखौ माखासे टावांनि सिनारिफोरखौ नोंथांमोना देखायनोसै नोंथांमोना नायदो भिडिअखौ नै कभिड टेस्ट नैबेखौ देखायनांगौ आरो नैबे इनारलेण्ड पास खोमसि जाजोब्बाय एकदम नुला आरोना नोंनियाव लाइन थानांगौनो बेयाव लाइन नोंथांमोना नायदो बहुत गोलाव लाइन दं नै मोनाबाय मोनानायखाय माने खोमसि नुबाय आरोना माथो खालामबावनो दा स' नोंथांमोन जों फैनानै फाइनालि दासो जोङो हटेल मोनफैबाय नोंथांमोना नायदो हटेलखौ एसे जों दिनै बेयावनो रेस्ट खालामगोन नोंथांमोन हटेला बेनो एकदम फार्स्ट क्लास नायदो नोंथांमोना बेग सेग दोनबाय जोङो बेयाव रेडि हटेला बेनो औ माने मोनानायखाय एसे नयस नुबाय
थ' नोंथांमोन बेयाव बाथरुम लेट्रिन गासिबो दंजोबो खेबसेनो नैबे लेट्रिन बेयो लेट्रिन नैबेजों नै दै माबायो बेजों दै गग्रा ओमफ्राय नैबेयाव दुगैनो हायो दै गुदुंबो मोनो आरोना बेयाव नोंथांमोना नायनो हागोन ओमफ्राय नैबेयाव दै गुदुं बानायो थ' बेसाङानो थ' नोंथांमोन रुमा बेनो जोंना आं एसे उन्दुनानै नायनि बरिया दासो मेंगानाय बायदि मोनलायबाय थ' नोंथांमोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना जुदि मोजां मोजां जायगा नायबाय थानो लुगैदोंबा नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम